सानै गथ'नि बिमा थांनाय मोनानिफ्रायनो गोमानानै दं। नैबे नुनाय सावगारियानो सानै गथ'नि बिमा थांनाय हरनिफ्रायनो गोमानानै दं। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय तेलामारा ओनसोलनि 1 नं बरबगी गामिनि धर्मेन बर'नि बिसि जितिश्वरी बर'आ गोमानानै दं। बिथांजोखौ बबेयावबा नुयोब्ला गावनि फिसाया खौरां हरनो खावलायदों। आरो गुबुन फारसेथिं बिजामादै गोनांखा आइजोआ गुबुन फिसाइजों खारखुमानानै दं। नैबे सावगारियाव नुनाय आइजोआनो गुबुन फिसाइजों खारखुमानानै दं। तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय दपार गामिनि रबिन बर'नि असे बिसि रुपाश्री बर'आ गुबुन बाङालि हौवाजों खारखुमानानै दं होननानै नखरनि सुबुङा फोरमायथिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला नखरनि सुबुङा मिथिहोनाय बायदिब्ला मैया मोनाबिलिनि समाव नखरनिफ्राय ओंखारबोनाय उननिफ्रायनो दिनैसिम न'फारसे गिदिंबोफिनाखै। ओनसोलनि सुबुंफोरा सन्देह खालामनाय बायदिब्ला सासे बाङालि हौवाजों खारखुमानाय दं होननानै बुंथिदों।